कमिशन हिसाबै माने दानानै होदों दाखालि सेप्टेम्बरनि 22 अक्ट'आव बेखौ आसाम सरकारनिफ्राय फोसावनाय जाबाय जे बिटिआर सुक्तिनि दफा नं 3.1 बायदियै जे मोनसे कमिशन दानांगौ जाय कमिशननि खामानिया मोनथाम जागोन। गिबि खामानिया जाहैबाय गामि सोसननाय जोंहा गामि सोनांगौ सानजाहा बियो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्लाखौ सोसननानै बिटिआरआव लाबोनांगौ आरो बेनिफ्राय ओरै खोला सिमा बिटिएडिनि गोजाम जे बिटिएडि बिनि खोला सिमाजों थानाय गुबुन गुबुन माने बर' गामिफोरखौ जोंहा सोसननांगौ बे मोनसे खामानि आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जायफोरो सिगाङाव बिटिएडिमोन दा बिटिआर जाबाय बे गोजाम मोनब्रै जिल्लानि बिनिफ्राय सोरबाफ्रा गामिफ्रा ओंखारलांनो लुबैदोंब्ला बिथांमोनहा ओंखारलांनो हायो दा बे ओंखारनाय बा दाननायनि खामानियाबो जोंनियाव आरो बेनिफ्राय गामि सोनाय आरो दाननाया जोबखांनायनि उनाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोन 20टा समष्टि बारायदों आरो गासै मोन 60टा समष्टि बानायनाय जागोन दा बेनिखायनो जोंनि बे समष्टि दाफामफिननायनि खामानियाबो बे कमिशनाव होनाय जादों नाथाय जोंखौ जास्ट कमिशनखौ दानानै होनाय जादों दासिमाव दा जोङो कमिशना गिबि खेबनि थाखाय दासिमबो जोङो मोनसे मिटिं खालामथ'नो हानाय जायाखै दा बेनिखायनोथ' जोंनियाव आसाम सरकारनिफ्राय मोनसे गाइडलाइन दासिम जों मोनाखै आरो जोङो मा बोरैहाय आवगायलांगोन बिनि थाखाय मोनसे रड मेप जोंनो नांगौ दा बेखिनिखौबो जों दिनैसिम दासिमाव माने खालामनो हानाय जायाखै दा बेनिखायनो जोङो मा मावनो हाखो हादिया सोङोब्ला दासिमाव जों बेबायदि जेबो खामानि मावथ'नो हानाय जायाखै। सारनाव मोनसे रायजोनि सोंलु बे ओनसोलनि धुलाबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिसिआवबो हाबिनि गोबां अजद नाथाय बिटिआरआव हाबगोन ना हाबा बिनि मोनसे सोंलु दैखांदों। हाबनाय हामिनि बाथ्राया ओरैहाय जे बिटिआर सुक्तिनि बे 3.1 दफायाव लिरनाय दङ जे थाखानाय जे 6 शेड्युल बे 6 शेड्युलजों नांजाबफानाय कन्टिगुवास जे मेजरिटि ट्राइबेल थानाय गामिफोरा हाबगोन बेनिफ्राय थाखानाय जे 6 शेड्युल गोजाम जे 6 शेड्युल बिटिएडि बे बिटिएजों नांजाबनाय गुबुन माने गामिफोरा गुबुन हारिनि ट्राइबेल नङैफोरा बेनिफ्राय ओंखारलांनो हागोन नाथाय बेयाव बुंनाय जादों जे ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनिफ्राय गुबुनफ्रा ओंखारनो होनब्लाबो ओंखारनो हाया आरो बिथांमोनहा ट्राइबेल बेलेन्ड ब्लक नङै गामिफोरनिफ्राय ओंखारनो हागोन नाथाय बेयावबो बुंनाय जादों जे बिथांमोनहा माने अनजिमायाव बारा जानांगोन अब्लासो बिथांमोना ओंखारलांनो हानायनि लामा दङ दा बेनिखायनो नैबे दुरामारि ओनसोला दिनै बरपेटा जिल्लानि सिङाव गोग्लैयो दिनै बिथांमोनहा मोनसे हाबनायनि मोनसे सिमां लादों बा बिथांमोनहा मोनसे आसा लादों जिहेथु बिटिएडि बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा दङ जे गामि सोनाय आरो हाबनाय दा बेखायनो बे कन्टिगुवास जानांगोन गोजाम जे बिटिएडिजों बे बिटिएडि बा 6 शेड्युलजों कन्टिगुवास जानांगोन दा जों बिथांमोना फोरमायनाय बायदिबा दिनै बे ओनसोला बे कन्टिगुवास आरो बिथांमोननियाव बेयाव ट्राइबेल सुबुङा दिनै गोबाङैनो दङ दिनै बिथांमोना हाबनो थाखाय रेडि जादों नाथाय बेयाव जोङो कमिशन हिसाबै बेखौनो थिग खालामनांगौ जोंहा जे बे बिथांमोना बुंनाय बायदि बिथांमोना दाबि दैखांनाय बायदि बे ओनसोला बिटिआर सुक्तियाव दफायाव थाखानाय बायदियै बिथांमोना हाबनो हानाय जग्यता दङना गैया बेखिनि खामानिया जोंनि दा दिनै आं बुंनो हाया सिदा सिदायै बे गामिया माने हाबथारबाय बा हाबनाय नङा बेखौ आं बुंनाय नङा जिहेतु बिथांमोना कमिशना मोनसे एप्लाइ खालामनायनि सम निस्सय होगोन आरो बिनि गेजेराव बिथांमोना एप्लाइ खालामगोन आरो बिनिफ्राय कमिशना बेखौ सारि जारि खालामगोन बे जुदि हाबनायनि थाखाय क्राइटेरिया मिलायदों बा बिदिनो कन्टिगुवास ओनसोल बा सुबुं अनजिमाया बिथांमोनखौ सापर्ट खालामो अब्ला बेयाव बे सुक्तियाव जिथु होखादों आरो बे सुक्तिनि लेटार एन्ड स्पिरिट बेखौ नोङो इमप्लिमेन्ट जागोनब्ला बिथांमोननि हाबनायाबो बेयाव हयथ' रोखा जागोन। बेयो सुक्तियाव लिरनाय दङ जे भारत सरकार आसाम सरकार आरो स्टेक हल्डार होननानै बुंनाय जादों इनक्लुडिं एबसु होननानै आरोखि दा स्टेक हल्डारनि बाथ्रा बुङोब्ला दिनैहाय माने एनडिएफबिनि मोनब्रै हान्जाया बेयाव नोङो सुक्तिखारिमोन इउबिपिअ बा सुक्तिखारि नाथाय इउबिपिअना जाहैबाय बिथांमोना बिटिआरनि बायजोनिखौ लानानै कमिशन माने काउन्सिलखौ लानानै दा दिनैहाय सोरनिबा आफादा हाबदों सोरनिबा आफादा हाबाखै बे हयथ' निस्सय जोङो नैबेयाव बेखौसो नायनांगौ जे दिनै सुक्तिखारिफोरनिफ्राय बा सुक्ति खालामग्रा अर्गानाइजेसनफोरनिफ्राय बेयाव मेम्बार दंना गैया दा दिनै जोंना जाहैबाय खामानिया जानांगौ
बेयाव सोद्रोमा मोननाय मोनै बा बेयाव माबा मोनसे खैसार दङ बे बाथ्राफ्रा जानो हाया आंनि साननायाव आरो निस्सय हयथ' आसाम सरकारा बेखौनो नोजोराव लानानै दिनै बिथांमोनहा जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बा सुक्तिखारि हान्जाफोरनिफ्राय दिनैहाय स्टेक हल्डारनि सासे जोंबो अर्गानाइजेसन हिसाबै दङ जिहेथु दिनै बेयाव नोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि महरै बेखौ आंखौ सायख'नाय जाबाय दा बेनिखायनो बेयाव दुखु मोननांगौ हयथ' निस्सय जेबो थानाय नङा दा दिनै बिथांमोना जेखौ बुंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै सासे बर' फिसा महरै आरो जों जेरै लुबैदों जे जोंहा हारि हिसाबै मोनसे थख' मोनसे बेंखनथायाव थानांगौ दा बेफोरनि थाखाय दिनै सोरबा हाबनो मोननाय मोनै दा बेयाव दुखु जानांगौ होननानै आं जानांगौ दं होननानै आं साना दा दिनै जोङो खामानिया जानांगौ आरो बे खामानिखौ मावनो थाखाय जों रेडि आरो दिनैहाय कमिसनाव थादों होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङै बा आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै आं हारसिङै माबा मोनसे सानगोन सुक्तिखारिफोरखौ दिनैहाय माबा मोनसे जेंनाफोर जायोब्ला गोनांथि जायोब्ला बिथांमोननिफ्राय जेबो बोसोन एबा सुबुरुन लानाय नङा बे माब्लाबाबो जानो हाया जोंनि सुक्तिखारिफ्रा जाबदोंना जायाखै खामानिया हाबदोंना हाबाखै बेखौ नोजोर होनांगोन आरो सुबुरुनखौ होबाय थायोब्ला निस्सय बेयाव जेबो हामा मोननांगौ बा बेजारा मोननांगौनि बाथ्रा थाया आं बेखौ सानो बेनिफ्राय मोनसे कुइसन माने बिपिएमनिफ्राय माखासे सुबुंफोरा बुंगासिनो बांसिन नैबे जायगाखौनो बिटिसिआव थानाय जायगाफोरखौ खायसे दानजागोन होनना बुंदों बिटिआर बेनि सोमोन्दै नोंथाङा बुंदों दा दाननाय आरो सोनायनि बाथ्रा बुङोबा बे कमिसननि दा जोङो मिथिगौ जे बिटिएडि सुक्तियाव गासै 95 गामिया डिसपिउटेड गामि जानानै थादों दा 17 बोसोर जाबाय बिटिसि सुक्ति जानानै दाख्लै बिटिआर जाजासिम बे 17 बोसोराव जों नुवाखै जे 95टा जे डिसपिउटेड गामिमोन बेखौ गामि दरसेबो सोआखै आरो बे सुक्तियाव दंमोन बिटिएडि सुक्तियाव जे मोनफ्रोमबो 6 दाननि उन मोनसे रिभिउ जानांगौमोन बबे दफाखौ मावखो बबे दफाखौ मावदिया मनिटरिं मोनसे जानांगौमोन आसाम सरकार भारत सरकार आरो बिएलटि एबा बिटिएडि सरकारनि गेजेराव जोङो 17 बोसोराव जुदि 6 दानाव खेबसे जानांगौबा 34 खेब बे गामि सोसननायनि थाखाय दफाफोरखौ मावफुंखो हाखो हादिया बिनि थाखाय मोनसे रिभिउ मिटिं जानांगौमोन जोङो खेबसेबो जानाय खोनाफेराखिसै जायनि थाखाय गामि गंसेबो हाबाखिसै दा दिनै बिथांमोना 95 गामिखौ सोनांगौ ना बले दाननांगौ बाद होनांगौ बिनि जेबो थिरां खालामाखिसै आरो जों नुदों जे बे थांनाय बे 17 बोसोर बा 17 बोसोराव जे बिटिएडिआव हाबखानाय माखासे ओनसोलफोर आं बुंनो हायो जे बे हावलि ओनसोलाव थानाय बरपेटा जिल्लानिफ्राय बिटिएडि बा बाक्सा जिल्लायाव हाबनाय बिथांमोननि हानि खाजोनाया बिथांमोना बरपेटा जिल्लायावनो होनांगौ आरो बेबायदिनो आं मैया माने खैराबारि उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव थांदोंमोन बिथांमोननियावबो मोननै गामिया बेबायदि बै एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव बिथांमोना अफिसियेलि जेबो माने उदालगुरि जिल्लायाव हाबाखै दा होमबा बे 17 बोसोराव बिथांमोना मा मावखो जायखौ नोङो मोनसे अर्डारजोंनो जोबनांगौमोन बियो चिरां जिल्लानिया चिराङाव फैजोब्बाय बङाइगाव गैला क'क्राझार जिल्लाना धुबुरियाव गैला बा बङाइयाव गैला बिथांमोना क'क्राझाराव गासिबो खामानिफ्रा फैजोब्बाय नाथाय बरपेटा जिल्लानिफ्राय हाबनाय बे नोङो हावलि ओनसोलनि गुवार ओनसोला दिनै बिथांमोना हाबाखै बिथांमोना ओंखायनो बिटिएडि लिरनो बायनो बाक्सा लिरानो बिथांमोना गोजाम जिल्ला बरपेटाखौनो लिरो व्हेयारेस बिथांमोननि बाउन्डारिया नोङो बाक्साजों बेंखनजानाय दा होमबा दिनै गामि दाननाय आरो सोनाया काउन्सिल माने मा होनदों कमिसननि खोथा नाथाय बिथांमोनासो हानजा हिसाबै मानो दाननायनि खोथाखौ बुंदों दा बेयाव जोंहा साननो हायो बिदिबा बै हावलि ओनसोलखौ होमबा बिथांमोना थांनाय बे 17 बोसोरा देनां माबा मोनसे बेबस्था फैयोब्ला माबा मोनसे खुंथायनि गोहो फैबावोब्ला गोदानै मोनसे एग्रिमेन्ट जायोब्ला बिनि उनाव जों बेखौ बाद होगोन होननानै सानखानानै दंमोन नामा दा मोनसे मा होनदों जेरावबो नोङो पिआर साइक'सिस सोनानै होनायखौ जों नुदों दा बेनिखायनो बिथांमोनखौ खावलायदों जे दिनै जोङो गामि सोनायनिसो बाथ्रा बुंदों बर' गामि बा ट्राइबेल गामिया दानजानायनि बाथ्रायानो गैथारा बेयाव ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ दानजानायनि खोथा गैथारा नन ट्राइबेलफ्राबो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव दङबा बिथांमोना दाननोनो हाया ओंखारनोनो हाया आरो जेराव नन ट्राइबेल ओनसोलाव दङब्लाबो बिथांमोना माने मेजरिटि जानांगौ दा होमबा गामि दाननायनि बाथ्राया बहा फैयो दा बेनिखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जे जोंनि रायजो राजाफ्रा सिमा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गिनांगौ गैया बरंसो बिथांमोना नैबे सुक्तिनि गेजेरजों नैबे कमिसननि रिपर्टनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिथांमोनहा रोखा रोखा मोनसे सिमानि बेंखनाव थागोन आरो मोनसे खोथाया बेनो जे दिनै बिटिआर दङ ओरैहाय फारसे गुबुन फारसे दङ जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बोरैबा सोरबाया माबा खारनाव नोङो थालांदोंब्लाबो जिंगासिनांगौ गैया देग्लायनि बे 2020 मायथाइया
सारा बिश्वआ कर'नाजों दिनैहाय माने दुखु जारलायाव गोग्लैनांदों सारा बिश्वआनो खिन्थु बर'फोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय नैबे 2020 मायथाइया जोंनि थाखाय बोर होननांगोन बिटिआर सुक्तिबो जाबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै गुबुन गुबुन दफाफोर सेपारेट डाइरेक्टफोर जाबाय दिनै जोंनि बर' रावा सरकारि राव जासिगोन जोङो स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो दिनै मोनसे कमिटि दानानै होबाय दा बे मोजां मोजां जिनिसफ्रा दिनै जागासिनो दं बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि रायजो राजाफ्रा जेबो साननांगौ गैया गिनांगौ गैया सोरनिबा फाव फान्दायनाय सोरनिबा थुनज्लायनायाव जोङो इमसन जानाङा आं बेखिनिखौनो खावलायगोन